दाबायदि अबस्थायाव थांनो जोंनो बारा गोबाव नाङा मा जानाय जाखो बियो टेबोल खाथियाव बेबायदि जानो आं मा खालामबावनानै बिमाया ओरै हमनो लादों माबा कारेक्सन खालामदों मालाबानो ओरै सानै सुबुङा बे हालोद जालांबाय आरोना नोंखौ नायनाङा हो मोनानि समाव ओंखाम जाखांनाय 9:30 जालायलायबाय ओमफ्राय नायदो दाबो खिहि बाबा प्लिज बोख्लाय बेबो दाबो उन्दुनो ओंखारा फैदो मा गाखोदो बिमाया ओरै कारेक्सन खालामगौमानियावनो दा बुंसै आरोना मालाबानो रुंगलांबाय दान्दिसे नुबाय आं बिदिसो हाबा हा जाय लिलि नों माजों ओंखाम जाखो मा ओंख्रि जाखो माजों जादों दालि ओंखाम ओमफ्राय गाइखेरजोंबो जादों मा जानांगौ बिदिजों मा जानांगौ फैदो आदाना आखाइ साबायनो फैदो गाखोदो आथिं बायगोन आदाया थाबायनो हानाय नङा बिदि जायो दा हेबलायनोबो बारा गोबाव नांनाय नङा दान्दिसे उनावनो महाभारत जागोन दुमथारा होनलायनाय है गाखोदो मा भगबान फै बाबा दसेबाव फै बिदि नङा सना सिदा फुङावसो आं नोंथांमोनजों हाजिर जाफिनबाय नै नायदो फुंनि हालोदा सोरबा आगैमोन आबोमोन सोंखादोंमोन बुजाथाराखै नामा होननानै थ' मैया सोमनानै दोनखादों आङो दिनै फुङाव बेनो आरोना खायद'आहाय जेबो एक्सट्रा गैया ओमफ्राय फिसाजोआ ओरैहाय गोसा होनाङा बानलु होनाङा होनगासिनो आरोना बडिगार्ड बायदिनो खुलुमबाय सोनाफोर आंनि जबानिव्लग इउटिउब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खेबसे बरबावबाय सरमा जिउजों फगवाननाय महर लानो सोनाबाय दामगाय इनफाय ब्लग्सफोरा जोबोद साइलेन्ट जाबाय हानाय माने इन्ट्रेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो ओमफ्राय सोरबाफोर गोदान मावनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनाङा आं लाइक खालामबाय शेयार खालामलांबानो जाबाय आरो ओमफ्राय आं होननायखौ मा होननांगौ हारमानि सनाफोर दंफैयो नै बिहामजो आफादावसो हाबफैलायबाय आरोना एकदम जाला बुदु जानानै दंफैयो नै मालाय माने बै फिसानि नङा गावनिसो बन्द'आव मालाय अबाव थाङो एकदम लंपेन्ट स्ट्रिक खालामगासिनो दङ इस्ट्रिथ' गैया नालाय एकदम माबा गुदुं खालामनानै स्टारफोरखौनो गुदुं खालामनानै होगासिनो दं नामा थारमाने सोरबाफोर फिसालाखौ स्कुलाव दोनफैदों नालाय आङो लास्ट एग्जाम ओमफ्राय एफाजोंनो नै 5 मानावसो हाबबाय आरोना मैयानो फिसाजोआ बिराद लेंबाय थादोंमोन नालाय ओंखायनो दिनै बारा प्रेसारबो गैला फरिखाबो जोब्बाय नालाय लेले लुलेबाव बारा नांजाथारला होननानैहाय आरोना आरो नै फरिखा जोबनानै एफा गोबाव एसे बन्द' मोनसै ना गाव फोथा अबाव थांनाय जायो अबाव मानाय जायो ओंखायनो एसे नायस्रा फैदां एसे मानसिखौ आइदै खनखाथारबाय हनै मालाय जिन्सफ्रा हारा जोंथ' हारासो होनोमोन जिन्सथ' होननो रोङामोनथ' आंबो माने उन्दै समाव माखौ मोनोमोन न'आवथ' बायामोन नालाय बे आनैनि फिसाजोनिखौ मोनोमोन आरोना हरोमोन माने बिसोर टाउनाव थानो नालाय गोदानानो बिसिनि गोजामानो जोंनि गोदान आरोना हारा लाबोबाय आनैया हारा लंपेन्ट लाबोबाय आब'नि गाननानै गुस आरोना आरो बाराबा बिब'नि स्कुलनि बे जुथाया बेखौबो गानबावगोनसो बेजों ओमफ्राय हारा जिन्सजों हाबाब गोदान सोर नांबावगौ सोर हाबावगोन गैबावासो बेनोबा सानसेखालि मिनासो थैगोन सेदारखौ जों मोननाय खोथा दाना मोननाय खोथा नालाय जि गाननाय हरमानि सेदार गोजौ गानना बेरायगासिनो एकदम गुफुरबावसो गोजौआव ओमफ्राय दाना थाबायना थांबाय ओमफ्राय दाना ख्रबनो बोरमा थाबायनाय बायदि ओमफ्राय दाना बे समाव एसे पुलिसखौबो गियामोन होनबा गियोब्रा जोङो गियो ओमफ्राय दाना आहा गाना थांबाय ओमफ्राय गिनानै बिसोरा गिजोबलायबाय जायो खट' होनलायनायखौ पुलिस आर्मि फैदों सानदों जाहैदों अबेबा सेन्देला दालाय एकदम बोरमा थाबायनाय बायदि ठक होना बेखौसो गानफ्रांबावबाय जाहैदों एकदम गिग्लुं होलायनाय गामिनि मानसिफोरखौ बैयामोनल' आरो ने बिदिखौसो फसायोबा गोजाननिफ्राय नुहुरनायफोरखौसो फसायो ओमफ्राय जोंनि पेनफ्रा लाइलननि 10 थाखाफोरनि बाबाफोर लाबोनायफोराब्रा लाइलननि 10 थाखाफोरनिनो मोननाय गलाब बिबार थालायलायनाय आरोना ओरै साइडआवहाय पेनफ्राबो ग्लोमग्लामसोमोन ना सिङाव गानग्रा पेनफ्राबो लाइलननि लायबावसो नामा फिसा अरनांगौबा सेस नोंबोथ' आरो गोदो बै एबसु आन्दालन माबा बे आन्दालन मा जालुबाय थायोमोन पुलिस आर्मि गामि थांनानै थुग्राम माबा नागिर हैलाबाय थायोमोन ना बिसिना सिं बाख्रि बाख्रा जों एकदम उन्दैयाव बोरैबा एसे नुफामाफा नुनाय मोन्दों आंबो दानि गथ'फ्रा आर्मि थार्मि गिनो नालागे सिलायखौनो बियोसो उल्था बाहामनोसो बियो जों आरो माने बिमा बिफायाबो गिबाय नालाय जोंबो गिफायोमोनब्रा एसे मोनो जोंबो माने बैसोआ एसेल' नंला नालाय जोंबो एसे नुनाय मोनदों आरोना साया बेफोरबायदिखौहाय
ओमफ्रायथ' आरो खालाव खासाव जानोसैलाय हलिया बोरो मार्चआलाय नोंनालाय नोंनि केलेन्डाराव मार्च गैना गैया जानुवारि फेब्रुवारि आसिखौ थुना होबासो मिन्थिबाय आङो दिनै नैबे जाहैबाय नालाय 12 ओमफ्राय थांनानै नैबे पुर्निमायावनो जोंहा हलि जाया होमबा नैबेहाय आरोना न'फ्राव केलेन्डार गैया नालाय आंहा ओंखायनो केलेन्डारखौ नागिरना मोनलायलांला मार्चआव बिदिनो थायोमोन एप्रिलाव बिदिनो थायोमोन नोंहा मालाय गांलाब दोनफैयोना आंनाबो गांलाब दंमोन ओमफ्राय मा खालामदों बिफानजादा नैबे ससेया माने बे दा भगबान दङना श्री कृष्णआरि ओमफ्राय बे गाहायाव नैबेखिनि दंमोन मा बेखौसो बिसिबाय भगबानखौसो दोनबाय ओमफ्राय बे बिजाया दा माखौ नायनो गोदाव सोराव बायनानै लाबोनांगोन आंहाबो र' ओमफ्राय नै जायजों गेलेनो फैदों मालाय आसोला सिखाराखैनो खुगा अल'ल' जालायनाय जि उन्दुदोंहाय हाय सिखाराहाय बियो उन्दुग्रा रासिखायनो जि उन्दुयो जोंना जै उन्दुनाय खाथियाव बिदि रायलायबाय ओइ नै सांग्रां मांग्रां फोल्लाब फोथाबसो आरोना औ गेलेया ओमफ्राय 10 थाखानि केक मोनसे लाबोनाया गावनो खुगायावनो साफा जाग्राया उन्दुबाय नालाय आरो माथोबाव दे हजम दसे थानानै थांसै जोंबो दा नुथ'लायला नालाय ओंखायनो जारि बिलाइ बिसिखानोसै जोंबो मालाया फाथैलाय बिसियोबा जोंहा जारि बिलाइ सानजों बिसिगोन आरो जों जारि बिलाइ उसुमै सोरबा जारि सोरबा उसुमै होनोहाय जोंहा उसुमै बिलाइ बिसिखानोसै आरोना बे खोथाखौ दाख्लै बिफान जादानो बुंदोंहाय फाथैलाय बिसिनाय दावराव दावसियावहाय ओमफ्राय बिदिनो बिसि फिसाय एसे बाथ्रा रायलायबाथाय दा जारि बिलाइ बिसिजागोन आं जों उसुमै बिलाइ बिसिजागोन होनो आरो ओरैबायदि मिनिथावथाव ओमफ्राय बेखौ होनदां फाथैलाय बिसिनाय उसुमै बिलाइ बिसिनाय खमा बिलाइखौनो बिसिनोसै नामा होनलायनाय नोंबो दांनो गिनाय आंबो दांनो गिनाय आरोना दा बेजों आंजोंबो जों दिनै उसुमै बिलाइ बिसिखानोसै जारि बिलाइ सोरबा जारि बुङो सोरबा उसुमै बुङोहाय लायनोसै र' बैयाव एसे जिला जिलिबाबो नागिरनानै सोरबा एसे फान मस्ति खालामनो फैदों आरोना आङो थांखासिगोन नालाय ओंखायनो नायस्रानो फैदों आं मानसिखौहाय नों बहा आं बहा नायपात्ता जानोसै नालाय जोंबो ओमफ्राय ब्लगसा स्टार्ट खालामफिनदो बे बन्द'आवनो स्टार्ट खालामदो मालायफ्रा खथ' होनानै मनिटाइज जालांलांबाय सोरबा दावखोजोब्बाय बे लोगोसारा होआ अलसिया मादा गारदे दाथ' फरिखाबो जोब्बाय नालाय खालामफिनदो दे लोगोफोर जइन जाफिनदो नै होनो नाजानोसै आङो सोरबा आंनाव सोंहरदोंथ' बाजै हायलुरिया ब्लग होथाराखै नामा बिमा हायलुरिया ब्लग होथाराखै नामा आब' हायलुरिया ब्लग होथाराखै नामा आगै हायलुरिया सोंहरदोंथ' आं कमेन्ट मोनदों आङो होनोसै नै खिथाखाबाय मानसिया खालामसै माने एसे बेस्थ' थांदोंमोन नालाय बेस्थ' थांबाय बिदिनो लिलिलाला थाथ'बाथाय थाथ'नो लुगैयोहाय बे बुस्थुआ एबार होसिगोन बियो नैबे बन्दनिफ्राय स्टार्ट सनाफोर नायलायलायफिनबानो जाबाय आरोना होआबाबो मालाय नायगासिनो दङ ओइ बक्स फालेङाव उन्दुनानै आं आगोलावबो खिथाखादों होदों सनाफोर आङो नोंसिनि भिडिअखौ ओमफ्राय कमेन्टबो लिरनो बायोहाय आङो माबा है कमेन्ट लिरनो बायो आङो बर'बो लिरनो रोङा हिन्दीबो रोङा इंलिसबो रोङा बांलादेशनिखौसो रोंगौ बियो ओंखायनो बियो नोंसोर बे लिरबा सिनाय नङा नालाय ओंखायनो बारा लिरा बियो बांलादेशनि माबानि चाइनानि भाषाखौसो चाइनायाव कर्स खालामना फैयो ओमफ्राय पाकिस्तानाव दसे खालामनाय नालाय एराबिकफोरखौसो रोङो आरो नोंसोर रोंनाय नङा नालाय ओंखायनो बियो कमेन्टखौ बारा लिरा लाइक खालामनानै फैयो मानसिया आंनावनो हरा कमेन्टखौनो आंबो बुजिया नालाय बिनि भाषाखौहाय नायनानै दोनो आरोना लोगोफोर नायनानै दोनोल' ओंखायनो थ' बानायफिनसिगोन बिथाङाबो नायलायलायफिनबानो जाबाय आरोना थाबनो खालामदो नैबे बन्द'फ्रावनो खालामसै लोगोफोर खालामसै बेनोथ' बिदि नङाना लासैनो थांगोन ना दावखोलांगोन मनिटाइज खालामनानै दोननो हाबाबो एकदम बोसोरसेनि गेजेराव मोनलागे दामोन आरो जायखिजाया न' टेनसनसै होलांबाय थादो एसे टाइमाबो ना मा होनो सोरनाफोर आंनालाय भिडिअआलाय आरो माथो बयनाबो बिदिनोसै ना बले बहाबा दुबाइयाव थांनो रोङो ना बहाबा भाइराल जाहैनो रोङो ना मा रोङो बाब भाइराल जानानै 5000नि बारबाय साबस्क्राइबारानो सोरनाबा बे दाख्लैनि दावराव दावसि जानाय बिगुमाया बेयाव जादों औ ओमफ्राय आंनाव सोरबा कमेन्ट हरबाय आब' आं नायबाथ' 600मोन आं नायबाथ' 1000 नङामोन होननानैहाय एदै भाइराल जादों सोरबादि मानसिया अनसायदोंथाय जों हमनोनो हाला आरोना थ' सोरखौ बुंदों नोंथांमोना मिथिखाबाय फैसालिखौ बुंदों आरो बेजों लोगोसे आं सासेखौ बुंबावगोन दाख्लैनि एसे दख'ना फैला फैलि मोसाबाय थानाया खनजिथाया बेनाबोथ' मालाय निमाहा बिनायनि उनावहाय मालाय दा जा रिल्स होयो नायो साबस्क्राइबाराबो ओरैबायदि बारायदों जोंखौबो गालांजोबसै होमबा जोंबो जारि बिलाइ बिसिनानै सानजों जोङो एसे भाइराल जानोसै भाइराल खालामनांसिगोन जारि बिलाइ बिसिना खमाय बिलाइ बिसिना रावबो सिनायनाय नङा ओमफ्राय निमाहा बिनोसै जोंबो निमाहा बिनोसै अनसायखायो नालाय दाथ' नै सासेया निमाहाखौनो बिथ'वाखै
फैसालिया थेवबाबो मालायनि निमाहा बियाबाबो सोरबायदि एथ' अनलांगोनथाय अबयसे रिल्सखौ आंबो नायहैयो खिन्थु चेक खालामहैबाय थायो आं दिनै बेसेबां जाखो लोगोफ्राबो कमेन्ट हरो नालाय ओमफ्राय बारायगासिनो दं आरोना 5,000 गोजौआव थांबाय फैसालि ब्रह्मना मालाय सनाफोर जोंहा ओमफ्राय दा आंखौबो होनदों सासे बिबोनाङा बाजेटजोंनोबो बारायगासिनो दङब्रा नोंगौ आंनाबो लासै लासै थाङो आरोना थ' बेबायदि नङा एकदम भिडिअ होआलासिनो जि बारायनाय बिदि नङा आरोना जोंना भिडिअ होबासो नोंथांमोनाबो सौराव सौसि फैनानै जाखिनि एसे मोनो थाङो आरोना थ' बेजोंनो गोजोनगोन आरोना नांलाया बिदिनो दिनाव साफा सानै साथाम भाइराल जानानै 5,000 10,000खौ जों हिंसा खालामला आरोना लब जाला हिंसा खालामो खिन्थु लब जाला आरो थांसै नै लोगोआ गैलालाय न'आव थांसै जालायबाय आसि घन्टा रायलायनानै ओंखारसै आरोना बिरादनो बिसिना थांबायना जारि बिलाइआ बिसिना थांबाय भिडिअ लाबाय थाला भाइराल जागोन ना बोथोरा मोजां नङा ओंखायनो थांसै आरोना नै राजायाबो सिखारनायानो बावाखै थाथ'बा दे बहा थाङो थांलायलायदो जारि बिलाइ बिसिखांबाय आरो माथो नांबावगौ समफोरखौ गैथ'ला गाबागाव आदा बुगावसोनायसो जानोसै टमाट' ओंखारदो थांसैथ' बोथोरा दिनै मोजां नङा आरोना दोमैमैनो चलो गाज्रि जामोनसै आरोना जों एसे बिहामजोजों बिखुनजोजों रायलायनायखौ नोंथांमोन एसे सावरायलायबाय जोङो माने मिनि बाला बाला बिदिनोसै जोंना बेखौनो एसे शेयार खालामलायबाय नोंथांमोना बेखौनो एसे मिनि फानबा फादो लोगोफ्रा मोजां मोननायफ्रा रायलायनानै गालांसै रायखायो नालाय अरजाला बेफोरखौहाय रानथारजोब्बाय ना रानोहाय नै दाबायदियाव फुलफोरा बेसे थांनानै थानो जोंबोथ' बुरैख्रेब बुरैख्रेब जालांगासिनो दङ बिबारफोर बायदि गावलां गावथां बिबारफ्राबो थाया जोंबो थाया होननायसो जानोसै थ' बेजों लोगोसे ब्लगसखौ दोनथ'नोसै जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौ फरायनो नायलांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअआवहाय थेंक इउ स' माच